जाथाया जाहैबाय आङो सिगाङावहाय आं खुला खुलि बुंग्रोनोसै आं बिपिएफनि वार्कारमोन सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन बेनि उनावहाय जिहेतु भाग्यजनक आङो बिजेपिआव थांदों ओमफ्राय बिजेपिआव आङो जेबो बिबान गैयामोन ओमफ्राय बावैसो सानब्रै सानबासोनि सिगां आङो इउपिपिएलआवहाय जइन जादों बे जइन जानायलाय आङो इउपिपिएलखौ मोजां मोननानै आं इउपिपिएलनि फ्लेगबो गायनाय जादोंमोन न'आवबो मोननै गायदों ओमफ्राय नैबे दखानावहाय आंहा दखान फिसा दं नैहाय बे दखानावहाय आङो मोनथाम गायदों आङो इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोननानै दा थायै थायै नै थांनाय हरावहाय जोङो दखानखौ नागारनानै जों न'आव उन्दुहैयो बे समाव जे आं इउपिपिएलनि फ्लेग गायनायखौ न'निखौबो दानस्रिलांजोबदों ओमफ्राय न'आवहाय मोनसे बिपिएफ नांगोल सावगारिनि मोनसे स्टिकार दङ बेखौ गेटआव सिथाबनानै गालांदों ओमफ्राय नैबेहायबो दखानावहाय गासैबो फ्लेगखौबो दानस्रिलांजोबदों बेनिफ्राय बे दख'नाफोर ओरै सोंथेयोमोन बे सोंथेनायखौबो दानस्रिलांजोबदों ओमफ्राय बेहायबो नांगोलनि बे सावगारि गोनां मोनसे माबाखौ स्टिकारखौहाय मोननै सिथाबना गालांदों नैबे खुन्थियाव मोनसे बै खनानि खुन्थियाव मोनसे दा आं अब्लाबो जेबो सानाखिसैमोन जाबाय इलेक्सन टाइमावहाय बेबायदिया जाखायो आं सानदोंमोन आङो नैबे आंथ' दुखिया मानसि गोरिब मानसिया जेबो गैया बे माल माथाखौ दुब्लि बारिफ्राव माने गारहराबा मोजां जागौ सोरनि खामानि आखाइ दं दा आं सानदों माने बेयाव रावनिबो आखाइ गैया माने बिपिएफआनो जुदि बेहाय गावसिनि सावगारिखौ होलांदों होमबा बिसिनि स्टिकारखौ रावबो मोनखाया सोरबा गुबुन राजनिथियाबो सोरबा रायजो राजायाबो रावबो मोनखाया दा मथा मथि आं बिपिएफखौनो सन्देह होननानै दङ आरोखि बिपिएफ दोलोनिफ्रायनो बे खामानिखौ मावलांदों होननानै आं सन्देह दं आरो दा मा गामि नोंथांना आं 3 नं जर्दानपुरनि वेस्ट मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि आन्दाराव 3 नं जर्दानपुर ओमफ्राय दसे सिगां पार्कआवनो आइसि साराबो फैखांबाय फैनानै सारा होनलांनायखाय आं होनदोंमोन जोंना प्राइमारि माबाफ्रा होनदोंमोन वार्कारफ्रा स्टिकारफ्रा थाथ'थोंसै नामा होनो ओमफ्राय आइसि सारनाव सोंबाय सार बेखौ बोखार जासिगोन नामा बोखारदो जेबो नंला फ्लेगखौ बाव दादोनसै बोखारदो होननानै ओमफ्राय न'सिम आं खोन्थाबाय न'आवबो बिदिनो खालामलांदों आरो आंनावल' नङा जोंहा आंनि बियादै रबेन नार्जारि बिथांनि न'आवबो गांसे फ्लेग इउपिपिएलनि फ्लेग गांसे माबानाय दंमोन गायनाय दंमोन बेखौबो बुख'नानै माने दानस्रिलांदों आरो दा खैथा समाव हरनि खैथा समाव मावलांखो जोंथ' फात्ता गैला जों दहाय फुङावसो सिखारनानै थेलायाव जेब्ला जोङो दखान हैनोसै होननानै बोराय बुरै फैयो अकस्मात जोङो न'निफ्राय ओंखारनानै न'नि फ्लेगखौ दानस्रिलाजोबनाय नुबाय आरो दा ओमफ्राय फैनानै बै जेब्ला टार्निंसिम मोनफैयो दखाना हालां हाथां जाहैबाय बेफोरो ओरैनो दङ ओमफ्राय होनबाय आं बोरैखौ हनै दखाना लांदां जाहैबाय मा खालामबावनो होनो दा बेनो आरो दुखुनांथाव जाथाय दिनै हरनि हयथ' 12ता-1तासो समावहाय जोंनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय 3 नं जर्दानपुर गामियाव मोनसे जाथाय जानानै थांबाय जाथाया जाहैबाय सासे दाखालिसो जोंजों 1 मासनि आगोल जाय मानसिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैदोंमोन बे बेक्तिया नैबे गावसिनि 3 नम्बर जर्दानपुर गामियावनो थाग थुग गावनि लामा सेरावनो मोनसे दखान होनानै जायोमोन दा बिथाङा बे दखानजोंनो सोलियोमोन दा बिथाङा बरंस आरोबाव दुखुनांथावआ नैबेबाव माने बे दखानाव बिथाङा थाबाय थायोमोन नाथाय दिनै मोनसे भाग्यजों बिथाङा दखानाव थायाखैमोन दा बिनि थाखायनो बिथाङा बारग'नो हाबाय दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा दाखालि जिहेतु बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनायनि जाथायावहाय खारनावहाय बिथांखौ मोनसे नासयनाय सिस्टेम जाखोना माखो बिथांनि दखानखौ दानसि दानसा खालामनानै आरो बिथांनि जेसेबांनाखि लाइ लथर दङ सियार टेबोल बेफोरखौ सिफायनानै
ओरैहाय बे साहाथिं थानाय मोनसे माइबारियावहाय लेथेर फेथेर गाहरनाय जाथायखौ जोङो नुनो मोनदों। दा नोंखायनो जोङो वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै बेखौनो दुखु फोरमायनो सानदों जे जायफोर बिथांमोनहा बे ससियेल मिडियाखौ नायगोन बिथांमोनहा जथेस्थ' बिनि सोमोन्दै दुखु मोनगोन। जोंबो दुखु मोननानै बेखौ दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों फिन जाथाय रिप्लाइ होनो नागिरदों। दा जाहाथे सोरबा बिथाङा बे जाथायावहाय इनभल्भ दङब्ला बे जाथायखौ जाहाथे आरोबाव वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङावहाय कुनु न'खरावहाय कुनु सोरनिबा बारि बागानावहाय बबेबा मोनसे हानजानि केम्पआवहाय बेफोरबायदि खामानिखौ नेक्स्ट आरोबाव मावबावा जों बेखौ वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै एसे खावलायहरदों। लोगोसे एसे सोंखारि हरनायबो जायो जाहाथे बिथांमोनहा बे खामानिखौ बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाया। जोङो सोरांनाय लोगो लोगोनो बेफोर जाथायखौ खोनानाय लोगो लोगो जोङो खाथियाव थानाय पाटगाव प्रसासननि पाटगाव आउटपस्टनिफ्राय जोङो आइसिखौ लेंहरनाय जादों। आइसिआ बेफोर जाथायनि सोमोन्दै सालिजारि खालामदों। खालामनानै बिथाङा ओरैबायदि अनुभब खालामलांदों बे जाथाया हयथ' नोंसोरनि गेजेराव मा हान्जा दङ बे हान्जानि गेजेरावनो जादों। बरंस बुंनो थाङोब्ला बेखौ बिसेस करि बिपिएफनिफ्राय मावनाय जादों होननानै बिथाङा सोंखारि लांदों। जोङो बेखौ सोंखारियाखै, जों बेखौ बेक्तिगत जों होनाखै। हयथ' सोरनिबा कनस्पिरेसियाव जादों होननानै जों सानदों। नाथाय होमब्लाबो जोंनि आइसि साहाबा पाटगावनि आउटपस्टनि आइसिआ बेखौ थन्न' खालामनानै बिथाङा होनलांदों। जिहेथु बिथाङा बिथांमोननि एक्सननि मोनसे प्रमानखौ सिनायलांदों जे नैबे दखाननि नैबे सोनाब खोला खनानि नैबे खुन्थियावहाय बिपिएफनि मोनसे स्ट्रिकार दङ, बेखौ सिथाबनानै गालांदों। आरो बिथांमोननि सायावहाय बिथाङा मोनसे सोंखारि लांनाय बाथ्राजों होनदों जे नोंथांमोना सोरबा जुदि बे खामानिखौ मावदोंब्ला जाय हान्जाया मावदों बियो गाबोन समफोर थिखिनो थांगासिनो दङ। बेखौ जाय हान्जाया मावाखै बिथांमोना थन्न' बिथांमोननि सायावहाय तदन्त खालामनानै नायबिजिरनानै मोनोब्ला आंनो लोगो लोगो खोन्थाहर होननानै बिथाङा बेखौ गोख्रों भाबै सिक्का होनो थाखाय बिथाङा जोंनो बोसोन होलांदों। बरंस जोंल' नङा, इउपिपिएल' नङा, बेवहाय जेसेबांनाखि मोननै मोनथाम हान्जानि मानसिफोर दंमोन बिथांमोननि सायावहाय बिथांमोनहा बुजायलांनायजों लोगोसे सोंखारि लांदों आरो गोरा बेबस्था लागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होलांदों। दा नोंखायनो आङो खावलायनो सानदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बे ओनसोलनि पार्टि दैदेनग्रा रायजो राजा दैदेनगिरिफ्रा जाहाथे बे खामानिनिफ्राय गोजानाव थायो। खारन जोंबो बेखौ इनस्टिटिउट लानो गोनां जागोन। वेस्ट मालिगाव प्राइमारिया मोनसे निर्दसि हान्जा हिसाबै जिहेतु मैयाबो जोङो मावजाखांबाय बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय जे इउपिपिएलनि प्राइमारि अफिसाव जोङो दैदेनगिरिफोर फैयोब्ला जिरायफैनो होननानै मोनसे प्लास्टिक खोनानै होनाय दंमोन। बे प्लास्टिकखौ दानसि दानसा खालामनानै बिथांमोनहा जोंखौ अननाय भाबै नासयनानै गालांदों। दा नोंखायनो जोङो बेखौ मोनथिगौ बे खामानिया हयथ' जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि माखासे अपोजिसन पार्टिफोरनि जानो हागौ। दा नोंखायनो आङो खावलायदों बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे भटआ गाबोन जागोन, समफोर थांगोन, नै फैनो थांगासिनो दङ, 8 दिननि परे भटआ जागोन। बे भटखौ लानानै जाहाथे जोंनो बेवहाय गावजों गाव नाट गुट सोंखारिलायनाय, खहा खुथि खालामलायनाय, गावजों गाव गाज्रि मोनलायलायनाय जाथाया जाहाथे जाया बेखौ आङो खावलायदों। खारन जोङो बेफोरबायदि खालामलायोब्ला जोंनि खामानिया दानो जागोन, दानो जोबगोन, नाथाय दुखु दाहा थागोन बहुद गोबाव, बहुद बोसोर। जार फले दिनैहाय बिपिएफखौ नागारनानै बिजेपिखौ नागारनानै इउपिपिएलआव थ्रोबा थ्रोब हाबनायखौ जोङो बेफोरबायदि परिबेसखौ नुगासिनो दङ। नोंखायनो हान्जाखौ खालामब्ला, पार्टिखौ खालामब्ला मोजाङै खालामलाय। दिनै दैदेनगिरि नोंथांमोन, आङो दिनैहाय इउपिपिएलनि बे ओनसोलनि बे प्राइमारिनि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायनो थांगासिनो दङ जाहाथे हान्जाखौ दैदेननोब्ला मोजाङै दैदेननांगौ। आरो जोङो जाय हान्जाखौ रायजो राजाफ्रा मोजां दैदेननाय नुगोन, जाय हान्जानि सायावहाय मोजां आसार बेबहार नुगोन, जाय हान्जानि सायावहाय मोजां बिबेसना खालामनानै रायजो राजाखौ फोरोंलांनाय नुगोन, बे हान्जायावसो रायजो राजाफ्रा थ्रोबा थ्रोब हाबबाय थागोन एबा बेवहायसो जगदान होगोन। बेखौनो आं खावलायहरनानै दिनैनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव जे नैबे रैसाद बसुमतारी बिथांनि दखानाव जे माखासे हामलानि जाथाय जालांदों, मोनसे नासयलायनायनि मोनसे फोरमान जालांदों, आं बेखौ दुखु खालामनानै
आङो वेस्ट मालिगाव प्राइमारि जानानै बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय।